कम्फर्टेबल ना बाबा दे जिं थां दे नैदि टार्निंआव बेलखौ दामथार दे बाय बाय साइकेलानो फाम गैया दायो होनांसिगोन नायनो नाहरदो ओइ थांबाय टाटा थांबाय दे फैदो मा फैदो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसन नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मासेयाव ज' फगबानो महर लानो सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय लास्ट ब्लगखौथ' खिथाखादोंआनो आङो अबाय सफैफिनखो उफ माथो होनबावनो सोनाफोर बिमा बुरनि खामानि स्टार्ट सबायस्रा फिसालाया दिनै स्कुलाव हारसिङै थांबाय बिनानाव लिला जागासिनो दङ नोंसोरखौ नेबा आं गोबावसो जागोन होननानै माने आंबो होनबाय गोजां बोथोरखासो दा गोलोमदैबो गला नों थांदो होननानैहाय स' थांबाय गथ'आहाय बेनिफ्राय सोनाफोर मैया फिसाजोखौ बाबोनाया ओरैनो साखादोंमोन ना एखेबारे मोनायाव एसे बोरैबा जाखांफिनदोंसो आरोना ओमफ्राय पेन किलाराबो जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोननो सोरबा बुंदों पेन किलारखौ बारा जाबाय थानाङा आब' बारा जाबाय थानाङा बिमा लिभारारि डेमेज जायो होननानै नंमारगौ बे बाथ्राखौ आंबो खोनादों आरो मिन्थिदों स' जाला आङो थरबा जाखाबायानो गेसनि थरबा पेन किलार थरबा जाखाबायानो आङो आरो जाला आरोना एबारना डक्टरनावसो सिदा आं चेकआपआव थांनोसै प्रभु मा जागोनथाय हायो एथबां नङा दाख्लै फार्स्टनिफोर बायदि थेवबो बानानैसो जासिननाय बायदि मोनदों आङो बाब न'निफ्राय क'क्राझार नाराबारिथ' न'निफ्राय क'क्राझार गेन्द्रासिम बाबोनाया साधारन नामा आरो बिनि सायाव स्कुटि बेलेन्स लानाय मोनानि खोथा गदियार अब्लाबो आरोना सोनाफोर स' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नांगाबौ नांबागौ होननाया नांगाबौसो बेना थांलांदो गुदुंसो दां मा बिमाया ओमफ्राय ओरै साहा गोदौगासिनो दङ फिसालानो टिफिनाव पास्ता हरबाय बेखौनो जालांबायबो गाइखेर हरलिस लोंलांबाय बेनिफ्राय नै आहाबो एसे आग्लायनायखौ सोनानै लानोसै साहा लोंनानै लानोसै जाला जाया खामानियाव लागावनोसै ओमफ्राय नै अ प्रभु माथो बुंबावनो आरोना जेसेबांनो एकदम जिफोरखौ खमैनो दोनलांगोन सानो मिन्थिया बोरै बजाय ओंखारो दाबसेयाव थानानै फैबाथाय आरो मैया मेंनाय दोखो स्कुटि डिक्कियाव माखासे दंबावोसो माखासे सुनाय माखासे सुयैबो दंबावो हानाखैनो आं मैया हराव आरोना दासो नायहैनोसै मा दं मा गैया दख'ना गोसोम गानलांनायखौ गारबोबायसो आङो आरोना ओमफ्राय नैबे फुजा होनायाव गाननाया बेखौ सुनो होननानै लानानै फैफाबाय दे नाङा नों सुदो गाबोन आं दिनै सुला सुनानै गारबोआसै आं सुनो हास्लाबा जानानैहाय दालाय जाखायनि गेजेरजोंबाबो सनाफोर स्र' सुजोबनानैहाय लुस'नानैबो लानो हाबाय बिमा फिसा आरोना ओमफ्राय मलम फोननानै एसे फाननानै लादों आङो एसे खामानि होसिननाय बायदि मोनो दुंबुरनो आयौ दख'नाया माथो मोदानदोंहाय आंनावलाय फ्रायथ' खामानियाथ' जोबाखै न' सुनो लादोंमोन आङो उफाय गैया दखानाव एसे टाइम पास बुस्थु लाबोनानै होनानैसो आं खामानि मावबावनोसै ओंखामफोरबो सङाखै न'थ' सुवाखै टमाट' लानानै फैबायबो ओमफ्राय सोरबा आगैमोना होनगासिनो खामानि मावग्राखौ लायफिनदो आब' होननानैहाय ओमफ्राय दा बुंनो हाथ'ला गावथ' लेंहरगासिनो दङ माला लांफैगोन बाय होननानैहाय ओमफ्राय आंथ' लायनोबो सोलाबथ'वा आरो हरैनिफ्रायबो गावसोरनाबो रावबो दोनबोनो सोलाबा आरो सानैबो खामानि मावग्राया मा जाखो होननानै सोंदों सानैसो आगैमोनाहाय सासेया बै जाय लोमजादोंमोन ना इसाया माजों थाग्राया हाबा जाहैबायनो गथ'आ मा होनो सोरबा सोरजों जाखो होनखोथाय र' मा जाथि जाखो गावनि जाथि नङा आरोना बेलेगजों हाबा जाहैबायनो आरो ओमफ्राय बेथ' जोंनावनो थाबाय थागोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय सिख्ला मानसिनि गोसो मालायबा मा जाखो ओमफ्राय हाबा जाहैबाय आरोना दा बेथ' फैखाला ओमफ्राय बे सासेया बाङालिया जयया बियो फैनो होन्दों आरो बे न'आव थानो सुखुथारासैनो आंनि बिबोनांनावसो आलासि जानो फैलागासिनो दं जाहैदों आरोना न'फ्राव बारा गैया नालाय ओमफ्राय होंगो दोंगो मानसि फंबायफोर दं बिनानावफोर दं नालाय सुखुवाखै बियो जोंफोरनाव थाबाथ' फुरा आजादि नङा होमबा जानाय लोंनायबो गासिबो फ्रि ओंखायनो सुखुवाखैदां लेंहरफिनगासिनो दं आरोना ओमफ्राय र' माला लाबोफिननाय जायो थ' खामानियाथ' बिदि नङा सानफ्रामबो खिन्थु बे अबेबा थांनानै फैबा नांना अभार जायो आरोना एखमबा अभार आरो अब्लाल' नांगौ मोनो बाखि मारगुलि सोलियो ग्रोब दे बेखौ एसे खेवनानै होनानै आङो खट्टा मिट्टा सानासुरखौ एसे जायो बियो फै खुरैयाव लागोन फै ओमफ्रायसो मावस्रांस्रां नै जि न' सुनो लुगैथारबाय आं माने फैनानै सुवाखै दाख्लै बिजनिफ्राय फैनानैबो सुवाखै ओरैनो थाफैदों गोबावानो जाबाय
खुनुरुखुम स्र' आरोना सुनाफोर हाबा गानो ग्लेब ग्लेब मोनलायथारबायमोन गाज्रिनो ओइदि सिङाव थोस्ल'थार गोजौआव दोनदा गैयाबा दिगदार जायोहाय बोखार सुबाय थानांगौ आरो मोनजादों आयं हरनाय सिथाव होनो बेखौ सिथाव जादो अखा जादो बिमाया ओंखाम संनो सोलाबाखै संखावथारनोसै जाम्बा जाजायाबाथा सोरबा मुसाहारि दालि रुनाय सामब्रामखौ बोरैसे देना हरदों बेनोसै थाव सेरला आरोना ओमफ्राय लाब्राया नै दाखालि थालिर थाइनै बायनाय बेखौनो थालिरजों आलुजों लाब्रा मैया मटर सोमनो बावसोगारदों आरोना बेनिफ्रायहाय पापर एवनोसै आसार दं नो टेनसन ओमफ्राय बै आमोलाव लाबोनाय नै मस्ला पातिखौ आं दिनैसो स्रा खालामनानै सान्दुंआव लामदों आरोना गुदुं खालामनानै मिक्साराव देग्रोबनानै लानोसै आंबो नामफोरखौनो मिथिला मा दङ बानायनानै दोनसैल' ओमफ्राय नै ओंखामबो जानो लाबाय आङो दालि जाला दिनै बेजों जानोसै आङो ओमफ्राय नै गाइखेरजों ओंखाम जानानै उन्दुलांबाय थालिर दाउखाजों आलु सामब्राम आसार लेथेर फेथेर मावनानै मालाबानो देरथारना बारखुलायबाय एसे उन्दुनायावनो सुबिदा हैना होआ माबा थुमनानै लाखियो आङो फिसालाया हारसिं फैगोन नालाय खामानिखौ एसे खम मोनगासिनो दं आरोना मिरामिसजों जाबाबो बेदरजों जाबाबो टेन्टारे र' जाखांसै सना र' ओरैबादि आरोना एखमबाल' गोदो एखमबा नै बांसिनानो बिदिल' फैबाय आफा मोसानो सोलोंदों ना डान्स प्रेक्टिस जागासिनो मालाय गाना बोरै मोनलाय जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना इदि होननाया बाब्रे बाब ओमफ्राय ड्रेसखौबो खिथाहरखाबायना बेयाव बिनि बायदिनो गाननांगौनो भिडिअनि बायदिनो आयै आं फिसाया बोरै मोसागोनथाय ओमफ्राय नै स्कुल ड्रेसखौबो बेहाय गानफिननांगौ ए मोसानायावल' गाननांगौ दे जागोन दे पेकिं खालामनानै लांखाबानो जा था दुगैदो आं पापरजोंसो ओंखाम जादो आइदै ओंखाम गैथारबाय थ' नै बिगैयाबो एकदम आथा टमाट' आरो ओंखाम उखैबायनो ओरैबायदि टाइमानो अबेलासो जोंना The next day ओमफ्राय बिमा फिसा साथामजों स्कुल फारसे ओंखारलायबाय जोङो दिनै शनिबार क्लास गैया फिसालानि पेपार चेकिं दङ आरोना दाख्लै एग्जाम होनाया हाफ इयारलि एग्जाम होनाया दा नायना फैनोसै आरोना मा जाखो मा माखो गन्दगल दाख्लै लोमजासो फरिखा होनाय जादोंमोन ना मानसिया नायनानै फैनोसै क्लास गैया आरो शनिबारावहाय ओमफ्राय हाइलार ब्लक्सआ ओंखारनानै दंखायोदां बैथिंजैहाय स्कुटिजोंसो ओमफ्राय बिराद मेंबाय आरोना थाबायनो बाबाय दा माने लागाथार ओंखारबाय थानाय ना दुर्गा फुजा लोखि फुजा लोगोनि पार्टि हाला आरो दा थ' थांना फैगोनसै सनाफोर हेलौ गोसोआ थोक मोनदों मोनालै इसोरो जोंफोरासो गोदो थोक मोननानै गाबगुलायनो ओंखारोमोन मोजां रिजाल्ट मोजां लिरलांदोंबाबो इफोरो ओमफ्राय गाज्रि लिरदोंबाबो थोकखौनो मोना खोमा मोनाना बाबा थ' फिसाफ्रा थप मारिजोबनायसो दा फिसाइजों थफ्लाजोंनो थिनजासिगोन आरोना क'क्राझाराव भारा थाफैनानै आजादि फोरोंफैनाया होननानैहाय फिसाफ्रा थप मारिजोब्बाय गाज्रि गैयाबाबो माने मोजांथारबो नङा आरोना माथो होनबावनो दा बुंसै इसोरबो माखासे नाम्बार जाग्राफोर नालाय नाम्बार जाग्राफोर दङ गाज्रि नङा बिदि बुंनांसिगोन उफाय गैया बिदि बुङाबा माथो होनबावनो आरो मेरला एकदम मोनद्रायथारिबो नुबाय नुनाया सोरबा नाजाबावनोसै बिमाफ्राबो आरो नारा टाइम होनो नोंथांमोननो शेयार खालामखायो जोंनि फोरोंनाय सिस्टेमानो माबादि जानानै दङ आरोना सोरखौ सोर दाय होबावनो थ' ओमफ्राय सोरनाफोर ब्लग्सखौनो आं कन्टिनिउखौनो खालामनो हायासै आरोना माने बिराद खयदिननि मेंनायखौ दिनैसो फुरा रेस्ट खालामनानै एसे मोजां मोनबाय आरोना गथ'फ्राबो फेथाफुट उन्दुदों आरोना दिनैहाय सानफ्रामबो बाहेरायाव ओंखारबाय थाबाथ' बिसोरनि देहाफ्रा बोरैबा जायोना ओरैनोथ' मोजां मोनो खिन्थु देहाया बिराद लस जायो मोनथियो बिमायाथ' बिमा दा बुंखासै सिङाव थफ्ला लानानै बेरायनाय जेबो लाब गैया आरोना बेनिफ्रायहाय मा होनो बे ब्लग्सआ सनाफोर एसे सिगांनियाहाय माने सिगांनिसोमोन आरोना बैयो लोगोनि पेमेन्ट मोननायनि पार्टियाव थांनाया बे दिना बानायनाय भिडिअसोमोन बेनिफ्राय आं दिनैहाय मिक्स खालामनानै होदेरनांबाय आरोना ओमफ्राय बे न'निफ्राय फैनाय भिडिअआथ' आरो फुराना बक्समोन बेखौबो आं आपल'ड खालामनानै होबाय माने आं भिडिअखौ रेडि खालामदोंमोन नालाय बेनिफ्राय फटकरि पार्टियाव थांनाय जानानैसो पार्टिनि बे मोनसे एक्सट्रा ब्लग्सखौ बानायनानै होग्रोनाय जादों आरोना सोरनाफोर गाज्रि मोननो नांला मा फांफुं उगुल थुगुल ब्लग्स बेलाय साननानैहाय मालाबा बेबायदिनो जायो
उफाय गैया आरोना बेनिफ्रायहाय आं ओरैबायदि माखासे कमेन्ट मोननानै गोसो गोरबो माने दा बुंसैहाय सोनाफोर ओरैनोथ' बिमामोननि आगैमोननि कमेन्ट मोननानै आंना गोसो गोरबोआ बुंफैजोबखायो खुसिजोंनो बेनिफ्राय बे आंखौ सिस्टार होननानै बुंदों दा आङो ब्रादार होननांगौ ना सिस्टार होनफिननांगौथाय आङो रिप्लायावथ' ब्रादार होननानै बुंबाय ओमफ्राय जुदि सिस्टार होनबा गाज्रि मोननांला आरोना मालाबा आङो हमनो हाया जायो आङो जे न'खरनि भिडिअ लाबोदों सनाफोर भज बिथांनि न'आव साबेसे दङ साबेसे गैया ओमफ्राय आं एसे दुखुनिबो खोथा फोरमायदों ना नोंथांमोननि सिगाङावहाय बेवाइखौ लानानैहाय आंखौ जेसेबांखि मिनिबाला बाला भिडिअ बानाया मानो एसेबाबो एकदम गोरबो सिङाव माबा मोनसे दुखु थानाय बायदि मोनखायोमोन जाहैदों आरोना बे बाथ्राया आंजों बिराद मिलायदों आरोना सनाफोर आं नोंसोरखौ जेसेबां इन्टारटेन खालामनो नाजायो बा आं जेसेबां खुसि थानो नाजायो सिङावथ' उन्दुरै माने न'खरनि फारसे साननानैबो दुखु फैयो बेनिफ्राय आरो जायनि फिसाया दाबसेयाव थायो बेथ' अट'मेटिक दुखुआनो थाखायो गोरबो सिङाव आरोना बेफोरखौ दिन्थिबाय थाया मुवा एसे खुसि थानानैहाय बोरै सोलिलांखो बेखौसो दिन्थिनाय जादों आरोना सनाफोर गासिबो बुस्थुखौ दिन्थिजोबनो हाया नङा होनबा दिन्थिसावखौसो दिन्थिबाय बोरैथो गाबगु खालामनानै आं भिडिअ बानायबाय थानोना गाबनो ओंखारबा आन्दोफ्राव एसे गाबलाबायनोसै आरो जेबो प्रब्लेम गैया आं बिराद गोसोआव नांदों आरोना बे बिथांनि कमेन्टखौहाय ओंखायनो आं शेयार खालामनानै होनाय जाबाय ओमफ्राय दा फिसालानि बेफार सिखिनायाबोथ' जानानै थांबाय माथो खालामबावनो एथबां बिदि मोजांथार मोनाखै गथ'आ गावनि आन्था आरो बास बिदिनोसै अरजाला माथो खालामबावनो आंबो फुरायै टाइमखौ होनो हाया आरो गावबो फरायथारनांगौ होननानैहाय गोसो होनो हाया जेनेबा जिरायथाबा बियो दा मा बुंबावनो सोनाफोर जिखियानो जादोला आंनि प्रब्लेमखौ आं बारा खिथाबाय थाबा नोंथांमोना बरिं मोनगोन आं जेसेबां प्रब्लेम दङ सल्भ खालामनो नाजालांसै लासै लासै बिमानि दं फिसानि दं बिखुनजोनि दं न'खरनि दं आंनि दं जा दं सल्भ खालामनो नाजानोसै ना मा होनो मिनियैनो दुखु खस्थ' जायखियानो जादोला बेफोरखौ अन्दरावसो दोननांगौ दुखुआव बारा दुखु खालामफाग्रा मानसि गैया सुखुआव मिनिफागोन खिन्थु दुखुआव नोंजों दुखु खालामग्रा मानसिखौ खम मोनगोन आरोना सोनाफोर एनिवे आं बारा लेक्सार होबाय थाला थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय